फुंगो आनि थानि कैसे खबर फायो फरेस्ट डिपार्टमेंट नि होते जे जों कैसे जागाव गांजा तांनो नांनाय नों लोकल थाना हिसाबै नों जोंनो लिड माखायनाय चिन लगे माफायनायनि साखा बिनिफ्राय आं नायसिं दंखा बर'फोर फाइस' पैकिया चिनि खवाइनि DFO फाइस' पैकिया तेलामुरानि SDFO फाइस' पैकिया खवाइनि SDFO फाइस' पैकिया विभिन्न जागानि चिनि पूरा खवाइ डिस्ट्रिक्ट नि रेंजर फाइस' पैकिया बर' हिउज नम्बर ऑफ ऑफिशियल ताई फरेस्ट गार्ड फाइस' पैकिया प्राय 40-45 जना बर' फाइस' पैकिया सबाइमा लगे लगे सेराबसानि परे बर' BSF बुतुबुखा BSF बुला आं साइमान थांखा जे BSF रो चिनि यां बॉर्डर नि बेलसरा BJP नि आन्दानि BSF रो फाइकिया यां जे बॉर्डर तंनाय रो बर' बकौमा फाइकिया बर' 16-17 जना फाइकिया ताई आनि लगे जेहेतु आं बरं लगे थांना तंमाबा आनि अरनि स्टाफ ब नादिनि साखांके बा आनि अर जे तंमानि बरं तलाङै जों थांखा थाङै बरं लिड खायतलांगो आबो बरं इनफरमेशन बरं लिड खायतलाङै मेलकाबारि थांखा थाङै जों गारि बरं जे जागा तन्दी म जागा गारि तनखा तनि जों पारा बिसिङ हाबै आरो गोबांमा खेतमा लायखिया खेतो जे तंमानि जों तानि रिखा आरो बुहां कत कतनो जों अनुमान प्राय 4,000-4,500 बुफां रखना आबो तानै फिरो बुइतं फुरो चिनि थाने खबर फाइकिया सार बरक चिनि गारि सबाइकियानि पारान बरक सबाइकियानि जों फायै गारि जे जागा तमन जोंहा जागा फाइकिया आपुर फाइपुरो पारान बरक 60-70 जन रक फायै आरो जोंहा आक्रमण खाइकिया आक्रमण खाइमा बागैनो चिनि खरकनि चिनि दल जे थांनाय रक फरेस्ट डिपार्टमेंट नि बरक तै BSF बरक खरंनै न इंजुदुंखा बर' इंजुदुंखा जों बेलायनो आरो परिस्थिति हामियानि बागै जों आरो टियार ग्रेनेड रक जों फाटेरिखा फाटेरिमा पुरा जों आरो नि नर जागै जों सेफ जागाव सपायखिया हाइफोन चिनि गारि जों आरो तुबिमालिया बर' गारि बुखा गै आरो जतन नष्ट खायजानि बागै उलो जों गारि न दजात लाङै जों आरो नि सिपखै तुबखा तुमा परे जों आरो सपायखिया फरेस्ट डिपार्टमेंट नि सिम बर कासे कमप्लेन दिखा कमप्लेन लिबै जों आबनो स्पेसिफिक केस रेजिस्टार खायखिया ओ केस ताबक इन्वेस्टिगेशन चलनाय आसुतु तिनि चार कयता गारि बहु जाखा टोटाल गारि दुइटा गारि बुखक जाखा इंजुदुंखा खरकनै ठीक